खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि। बे समाव रायजोआव गुबुन गुबुन बिधान सभायाव बिसायख'थि उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बेनिनो बिटिसि ओनसोलनि मोनसे बियाब थामहिनबा सिडली बिधान सभा। बे सिडली बिधान सभायावबो उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बे उफ्रा बिसायख'थि जानो थांनायखौ लानानै बिथां BUPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बे समाव बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों जे फैबाय थानाय समाव जे जानो गोनां जे सिडली बिधान सभा उफ्रा बिसायख'थियाव UPPL राजखान्थि हान्जाया गोबां मार्जिनजों देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। थांनाय MLA इलेक्शनाव जोङो गोबां बिबां लानानै बेयाव देरहासारनो हादोंमोन। जयन्त बसुमतारिया जेब्लानाखि MLA केन्डिडेट जानानै बेयाव गेलेदोंमोन जोङो फ्राय 30,000सोनि डिफारेन्सआव बे समस्तिखौ देरहादोंमोन। एबार बेनिफ्रायबो बांसिन डिफारेन्सआव जों देरहानो थांगासिनो। सिगांनि सानावबो जे सिडली बिधान सभायाव MLA जयन्त बसुमतारिया थामहिनबा बारग' MLA जयन्त बसुमतारिया गोबां मार्जिनजों सिडली बिधान सभायाव देरहासार जादोंमोन। गोबां भट मोननानै बिथाङा देरहासार जादोंमोन आरो थिग बेबायदिनो फैबाय थानाय समाव जाय बिथांमोना बिजाथि महरै UPPL राजखान्थि हान्जानिफ्राय गसंगोन जे बिथाङा गोबां भट लानानै देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। आरो बिथां राजु नार्जारिया दिनैनि गेजेरावनो थामहिनबा दिनैनि गेजेरावनो जे बिजाथिनि मुं फारिखौ UPPL राजखान्थि हान्जानि थामहिनबा NDA एलायन्सनि बिजाथिनि मुं फारिखौ दिनैनि गेजेरावनो होनायनि मोनसे सम्भावना दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारिया। आरो जाय बिथांमोनानो जा बिथाङा बे समाव UPPL राजखान्थि हान्जानिफ्राय थामहिनबा NDA निफ्राय सिडली बिधान सभायाव बिजाथि महरै मोनगोन जे बिथाङा गोबां मार्जिन लानानै भट मोनगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। सिगांनि समाव जाखिनि भट मोनदोंमोन बेनिख्रुइ रासिन भट मोनगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। बे समाव नोंथांमोननो राजु नार्जारिया बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। जोङो दा बेखौ सावरायगासिनो दङ। बियो सिम्पोल मोनसे डिसिसन। जोंहा मोनसे कमिटि दानानै होनाय जादों। बे कमिटियानो बेखौहाय एम्पावार्ड कमिटि होननानै बुङो। बे कमिटियानो डिसिसन लागोन। दिनै गाबोननि गेजेरावनो जोंनि बिजाथिखौ जोङो सेलेक्ट खालामनानै फोसावगोन आरो जेब्ला फोसावगोन नोंथांमोननो खौरां बिजोंनो जों गिबिसिन जों खिन्थाहरगोन। UPPL हिसाबै माबायदि मिजिंथिदों? थांनाय MLA इलेक्शनाव जोङो गोबां बिबां लानानै बेयाव देरहासारनो हादोंमोन। जयन्त बसुमतारिया जेब्लानाखि MLA केन्डिडेट जानानै बेयाव गेलेदोंमोन जोङो फ्राय 30,000सोनि डिफारेन्सआव बे समस्तिखौ देरहादोंमोन। एबार बेनिफ्रायबो बांसिन डिफारेन्सआव जों देरहानो थांगासिनो। मोनसे फोसावथाय सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों CB जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ CB जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे CB जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन। जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे CB जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।